Ani juga dia, ini borok sih orang. Ini enggak? যে তিনি নুকজাক যে নরংনি আমতি বাগান হেকেবা আনারস বাগান যে খদিজং মানে হেনা আবো বুসুক জরাকো बै हेकेबा बाहायके र खदिजक खाना आबो तो जे हर खामुहि सामाने कुबुइनो आंबो ताक फाइनाय फाइजा आंसो दिनसिमि तो नगो गरै गानि बोसानि परीक्षा जलि तंमा बागै आं दमा सारा थां तंगयो जे ताक फाइनाय फेमेन खोनावै आंबो पारान बर रंग नानो कल खायसा हावका हर नां तंखा नै इनका आं चिन्नंनि बो गरै इनके नगो बबाय थांजाक आगुलिवो इनका आं बोनो साहरै रिखा हर नाङि तंखा पु नै इनके बो फाट फाट के उनको फायर सर्विस रंग कल खाय होका हरसे बुथार मालाय लिया पारान बर रगबो इनके बरक फाइलै बग बुसुबा फाइबै के जतन फाइलै को ताक फाइ आं नाय फेमेनि को माहाय खामजाक नुनु फायो गारिं रक गरिखा जतन खाम थांबाय क्या अब कोनो पलिटिकल इस्यु रक दं ना कोनो व्यक्तिगत शत्रु रक दं आमहाय रक व्यक्तिगत शत्रु हमा तो जिन कुनु गरै आमहाय इनके आं बआसो पलिटिकल इस्यु दाहनि सानाने आमु नातामो आं बआमु सासलाब माया ताङै इनके ताबुंनि जरा बाय को जतन हामिया बयार सिपसाय तंमा जरा कम हानजों तंखां साइमिया बाहाय के नां थाके आमो ता माले थाने बसियो बनर न अमति बागान हेकेबा अनरस बागान खर नांखा ताकलाय बो सेम टाइम न मा हेके खर दिजागो ताम हनि वान सुक सेम टाइम मामांग नै को माहाय जरावो हंगां के हर खाम खामै थाङो इनके ताम सासिना हनो आबो बुइजलि उइदा ओंखा ना ताम ओंखा नासिक माया दा ओंखा गाहाम बुनि आंबो साइमालिया एक हर खामजाक नु फायके बेलानि दुख नाङो तां गासो बसर ब्रुम ब्रुम न जों परिष्कार खाय खायाबो आम तिखिनो साब खायला हेके तंलाय माने बेलाखिनो कष्ट नाङो खावो हम हाके रंग नुखे एमने बस कानि रक ना बाइनर अमति बागान जिनाबो 15 16 कानि रकाव मुतामुसि बुसुक मारिनि रक खामि थांगना खामाखौ तो आया आंबो आरो सिगनि सिमी बागान तो तंगो मतामति जे इनकोनि 2-3 लाख नि मते नो अरो जे बथाइजों फालगां के मानो तागाम खामै थाङागा तां खायनोबा केनारो खामानि बिसिं दे कोनो पियास हेकेबा थानाराव कोनो एप्लिकेशन हेकेबा यरक दा खायजाका ता जिनि को जिनि उनको सं फाइजा जिनि बाय संरक जिनि आटा संरक फाइबायजा बरक ताम खायने आंबो सामियानि लगे संगो नगो गरै हिंगे आंबो कुन खायने पाला साब माया ताबु बरक जे खायलायनानि बं थाने आं साइ रजाक नगया फर रजाक निन बुमंबा आनि बुमंग रेबिका दांसु कामिनि बुमं गामिनि के विष्णु देबरमा पारा जे तिनी अ कामियो हाइकेबा विष्णुदेव बर्मा कामियो जे काइसा ताखुंनि आनारस हाइकेबा राबार बुफां सकजों मानो तैले बाहाय इनभेस्टिगेशन खायमेनि बिसिं ताम मांखा हमें तो इन्वेस्टिगेशन बाव को मोटंगिया खदो इनक्वायरी प्रथम ताबुक प्रिलिमिनारि पर्यायाव दङ ओंखाय प्रथम दिगि ओंखाय जं दिनै 5टा समायाव को खबर मांखा थानाव हइते न थानाव को जिडिअ न को खबर मांखा जे yang विष्णुदेव नाम पारावो Portus Deborma ओंखाय तेकेसा ओंखाय उत्तम छेत्री बरन बागान खामखायनै ओंखाय Portus नि बनखे आनारस बनि अर प्राय 16 हेक्टर हाय दं जागा ओंखाय अर बिसिङाव बन नार्सारि दं 12 हइते 13,000 अम खामै थांफायखा जतन बुसुक रां मारि दं न खामगोना बनि अम अनुमानिक
বাজার মূল্য যেটা চঙো কমো খাইয়ে ও মালিক লগে কক সাইবো কমো খাইমো ইনকে বন লগে প্রায় 3-4 লাখ খাই খাमै थांखायनि सावबो निजे इनके ताइ कैसा कमो उत्तम छेत्री हिंतों उत्तम छेत्री बन इनके राबार बन बु 200 टानो ऊपर खामजाक हिंसाव और बन बु खोटिंग खाप्राय 1 लाख खाइदो न एमोटिंग हिसाबता Saramne बाद बाकी एमने ताबुक तो इनक्वायरि चलि दङ saramne ni sini mong आन मंखे इंस्पेक्टर दाबिदारि आं मनु थाना